फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोङो सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय मोनसे हान्जा जोंनि मानगोनां बरमा समस्तिनि MLA भुपेन बर'नि दैदेननायाव भुपेन बर' MLA बिथां हरिसिङानि MCLA सन्जय सरगयारि बिथां आरो जोंनि मिरुनि ब्रज कुमार बसुमतारी बिथां सन्जित मुसाहारि बिथां आरो जोङो मोनसे हान्जा जोङो गोदानै सोसनजानाय बिटिसि आव गोदानै सोसनजानाय मोनथाम जिल्लायाव जोङो दावबायफैदों गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर आरो बे मोनथाम जिल्लायाव जोङो जोंनि वर्कारफोरखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो वर्कार्स मिट लादों फुंनि बाहागोआव जोङो गहपुराव लाबाय आरो सानजौफुआव जोङो बिश्वनाथाव आरो दायो सनितपुराव दा बेवहाय जोंना बे मोनथाम जिल्लायावबो जोंना बुथ कमिटि दानाय हाबाफारिया फ्राय जोब्बायानो दिनै जोंना गहपुराव एटलिस्ट 31टा बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय बेबादिनो जोङो बिश्वनाथाव जोंना 10,400 भटार्स दङ बेवहाय जोङो 13टा बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय आरो नैबेयाव सनितपुरावबो जोङो बेबादिनो बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय दा जोङो नुदों जे दिनैनि जे हाबाफारि बेयाव जेरैबादि जोंनि मावथि लोगो बिथांमोना बाहागो लादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बे मोनथामबो जिल्लायाव जे बे मोनथामबो जिल्लानि जे हरिसिङा धोनस्रि आरो जोंना रौता बे मोनथाम बियाबाव जि सोसनजाबाय बे मोनथाम बियाबाव जोङो इजिलि जोंनि इउपिपिएल दोलोनि पार्टी बा केन्डिडेटआ जोङो देरहानो थांगासिनो दङ बिनि गेजेरावनो जोङो नुदों जे बिपिएफ दोलोनिफ्रायबो धनस्रि समस्तिनि बिथां MCLA प्रेस मुसाहारि आरो माजबाद समस्तिनि MLA सरन बर' बिथांखौबो जोङो दावबायफैनायखौ जोङो नुदों दा बेयो जोबोद लाजिथावना बिथांमोना जाय दोलोआव थानानै मोनसे समाव जोंनि बे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरखौ बिटिसिआव हाबजानो बादोंमोन दा बिथांमोना दिनै गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय दिनै गोबां बेबायदि माखासे इउपिपिएल दोलोनि हेंथा माखासे नंखाय बाथ्राफोरखौ रायजो राजानो बिथांमोना फोसावनानै बा बिथांमोना बानसावबाय थादों दा बिथांमोननि बेबायदि खामानि मावनायखौ जोङो साबजानाय मोनाखै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावा जोङो बेखौ खावलायदों जोङो दहायबो बिश्वनाथाव जोङो हाबदोंमोन बेवबो बेबायदिनो जोङो खोनाबोदों जे बिथांमोना गोबां बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावबोदों जे माने इउपिपिएलआ सरकार दायोबा बा इउपिपिएल दोलोआ हा फाननानै जाग्रा दोलो बा बेबायदि रायजो राजानि हाखौ सेगोन मागोन बेफोरबायदि गोबां माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बानसावगासिनो दङ आरो बेबादिनो बिथांमोना कनभिन्स खालामनो नाजादों किन्तु बे फेलें जागोन दिनै इउपिपिएल हिसाबै बा जोंनि दोलोखौ प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजा बिथांमोना जेरैबादि बजबनानै लाबाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बे मोनथाम जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे भबिष्यतआव जोंनि जे आद्रा थानाय खामानिफोरखौ बा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जों जुदि मोगथां महर होनांगौबा जोङो इउपिपिएलखौ फिन खेबसेबाव 2025आव प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआरनि CM बानायनांगोन जोंबो नुदों बिक्रम दैमारि बिथाङा सासे आइजोखौ गावसिनि दोलोआव बरायनायनि असिलायै जे माने हाक खालामनाय बा गोबानाय बेखौ जोंबो नुदों जोङो बेखौनो बुंगोन जे जोंनि समाजा जोङो बेफोरबादिखौ जोङो एक्सेप्ट खालामा जोंनि समाजा जे शैब समाज बे शैब समाजाव बेफोरबादिया जायगा गैया दा बेखौ रायजो राजानो बिनि फिननायखौ होगोन बिथांमोननि जे माने आखल आखु बेयाव रोखा बेरखांदों दा बिनि सोमोन्दै आं बारा बुंनो नागिरा
बे बिथांनि पार्सनेल बिथांमोना गावसिनि केरेक्टार बा गावसिनि जे रियेल फेस बेखौ बिनि गेजेरजोंनो फोरमायदों आरो